तामुलपुर बानगुरिनि मथंगा दैसानि सायाव गोदानै लुनाय दंफांनि दालांखौ बेखेवबाय। तामुलपुर जिल्लासिनि दंपार उलुबारि फोनांजाबनाय लामानि हावली बानगुरियाव थानाय मथंगा दैसानि सायाव गोदानै बानायनाय दंफांनि दालांखौ 5 डिसेम्बर बृहस्पतिबारखालि मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि जितेन मोसाहारिया बेखेवनानै होयो। मख'नो गोनां बाथ्रादि रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय ओनसोलनि साख्रि गैजायै लाइमोनफोरा मथंगा दैसानि सायाव दंफांनि दालांखौ लुनानै होयो। बे दालांजों ओनसोलनि फरायसाफोरजों लोगोसे बेरामि लांनो थाखाय एम्बुलेन्स, थेलागारि, इ-रिक्सा, बलेर', स्कर्पिय' जायखिजाया थोंब्रै साखानि गारिफोरा गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हागोन। गुबुन फारसेथिं रायजोफोरनि खाबुनि थाखाय बानायनाय बे दालां साजों थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय इसे रां लानाय जागोन होनना फोरमायनायजों लोगोसे एम्बुलेन्स आरो फरायसाफोरनिफ्राय गरसेबो रां लानाय जानाय नङा होनना मिथिहोदों। बे बिथिङाव गोदानै लुनाय दंफांनि दालांखौ बेखेवनाय लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि जितेन मोसाहारिया ओरैबायदि फोरमायो। नैबे इउटि रड भुटान बानगुरि टु उलुबारि टु बानगुरि थांलाय फैलाय जिथु मथंगा दैमानि सायाव फुटब्रिज बानायदों जोंहा नैबे बानगुरि ओनसोलनिनो बिथां दुर्गा बर' आरो खुंथाय बर' बिथांमोननि गोख्रों आरो जोबोद देहा खस्थ' माने माबाजों नाजानानै बिथांमोननि दैदेननायावनो नैबे फुटब्रिजखौ दिनै बानायखांबाय आरो बे हिसाबै दिनै आंखौ बेखेवनो थाखाय बाहाय बिथांमोना आंखौ हांख्रायनानै लाबोदों। गिबि गिबियावनो आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावदों। मानोना नैबे फुटब्रिजआ बानाय जायामोनब्ला दिनै जोंनि गामि ओनसोलनि बेफार फालांगि मावना जानाय बिथांमोना जोबोद खस्थ' भुगिनो गोनां जादोंमोन थांलाय फैलाय। आरो बिसेसकरि जोंहा खाथियाव एसे मेडिकेल दङ गंसे CHC, बाहायबो बेमार बायदिसिना बेरामि लांलाय लाबोलायाव एसे उसुबिदा गोलैना दंमोन। आरो बिसेसकरि जोंना थेला आल्ला, रिक्सा आल्ला आरो स्पेसियेलि जोंनि स्टुडेन्टसफोर कलेज दङ, स्कुल दङ, बेयाव थांलाय फैलाया जोबोद उसुबिदायाव जादोंमोन उसुबिदा। थ' दिनै फुटब्रिजखौ बानायनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि रायजो राजा थेला आल्ला, रिक्सा आल्ला बे बेमार आजार नायनो थाङोब्ला एसे सर्टकाट जानायलाय जोबोद सुबिदा जाबाय। कमिउनिकेसना जोबोद गेप जानानै दङमोन आरो जोंहा स्टुडेन्टसफोरा थांलाय फैलायाव जोबोद मोजां जाबाय। थ' बिनिखायनो बिथांमोनखौ बाख्नायनांगोन। बिथांमोननि नाजानायावनो नैबे दिनै फुटब्रिजआ जोबोद साक्सेस जाहैबाय। जोंना रायजो राजाफोरा थांलाय फैलायाव जोबोद सुख मोनबाय। ओरै जोंहा गिदिंना थांनांगौबा जोबोद गोजान जायो। थ' बिनिखायनो नैजा सर्टकाट बानायनानै बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावबाय। दा बिथांमोनखौ आरो खनसेबाव आंनिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय। एसे आगोलावसो बारनाय नुबाय फर हुइलार्स माने जिमनिफोरबो बारदों, बलेर'फोरबो बारदों, वागनरफोरबो बारदों आरोथ' थेला रिक्सा, इ-रिक्सा, अट' रिक्सा गासैबो बेफोरो बारजाजोबगोन। एम्बुलेन्सबो थांजागोन, जोबोद मोजां जादों बेमारिफोरनि थाखाय एम्बुलेन्स थांजागोन। दा बेनिखायनो आंनिफ्राय स्पेसियेलि रिकुवेस्ट रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना नैबे लामाथि बारो, थाब थाब गावबा गावनि बेसेन गोसा समखौ जाहाथे पांक्चुयेल जानो हायो, हमथानो हायो। बिदिनो एसे रायजो राजाफोरा जाथायनि बेबस्थाया मोजां जाबाय जिहेतु रायजो राजानि थाखाय मोजां खालामनानै होबाय बिथांमोना। दा जोबोद बाख्नायथाव खामानि। बिथांमोनखौ आरो खनसेबाव आंनि गोरबो इसिंनिफ्राय साबायखर बावदों। बिदिनो ओरैनो जोंनि इडुकेटेड आनएमप्लयड जिखिनि सेंग्राफोर दङ बिथांमोना जोबोद माने एसे खस्थ' खालामनानै बिथांमोननि गावनि आखाइजोंनो बिथांमोना दलंखौ मावनानै कमप्लिट खालामदों। जोबोद बाख्नायथाव बे खोथाया। आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननि थाखाय सुबिदाजनक जानानै फैबाय।